खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 आगस्ट मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा बाजाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। खामानिफ्रा जाफुंनाय नङा, साना जिथो गोनां जागोन। कर्कट राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। सिंह राशि। नखरनि जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ, बयजोंबो गोरोबलायना सुख सान्ति थानो हागोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। तुला राशि। देहानि बेरामजोंनो भुगिनांनो हागौ, सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। वृश्चिक राशि। खामानि दामानि मावनो गोसो जागोन, ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। धनु राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोदान मिजिं लानानै आगान सुरगोन। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन, उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। दाय मावफ्लांना साजा मोननो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मीन राशि। गोबाव समनिफ्रायनो नेनानै थानाय फिथाइखौ मोनफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।